तो खुलुमबाय गिबि गिबि दिनै देबोरगाव ब्लक बिपिएफनि अफिसाव जोंनि गिबियाव जोंनिनो खामोन बिथांमोना जे माबा मोनसे भुल बुजाबुजिनि गेजेरजों बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिति दोलोखौ नागारनानै बिथांमोना थांदोंमोन। दिनै बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिति दोलोआव फिन जयनिं जाफैफिनबाय। बिथांमोनखौ आङो क'क्राझार इयथ बिपिएफनि जानानै बा समस्त बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै बिथांमोनखौ गोरबोजों बरायदों आरो आसा खालामदों बिथांमोननि जोंजों जगदान होनाया निस्सय फैबाय थागोन समाव बिपिएफ राजनिति दोलोखौ जों जेरैबायदि पजिसनाव दंमोन बेनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो आसा खालामदों। बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि जे नीति आदर्श बेखौ निष्ठा सहकारे बिथांमोना पालन खालामगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै समस्त जोंनि 40टा समस्तियाव बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै जोङो दिनैहाय सेथि थाखोआवनो दङ आरो जोङो बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै रायजो राजानि अनसायनाय लानानै जोङो बिपिएफ राजनिति दोलोआ फिन खेबसेबाव 2025नि जे सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिटिसिनि इलेक्सन बेवहाय रायजो राजाया जोंखौ सायख'नानै फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारखौ बे सिटनि गादियाव बसायफिनगोन बे 100% रोखा। जों बयबो बुंनो हायो, जों दाथि बुंनो हायो। बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोर बा बिभिन्न स्तरनि मानसिफ्रा जेरै बिजनेसमेननिफ्राय आरम्भ खालामनानै आबादारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जेनेरेल पाब्लिकनिफ्राय आरम्भ खालामनाय फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारखौ सासननि गादियाव बसायफिननांगौ होननाय बे थांखिया साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो स्तराव बे सोलिगासिनो दं। ओंखायनो जों गोरायै बुंनो हायो बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै फिन खेबसेबाव 2025नि सेप्तेम्बर दानाव जोङो हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव सिटनि गादियाव नुनो मोनगोन। देबोरगाव समस्ति हिसाबैथ' बे ओनसोलनि रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेवहाय हाग्रामा महिलारि सारखौ बेवहाय फेजेननायनि जेननायनि खुनु सिन्ताखौनो खालामफेरखायाखै आरो खालामनायबो नङा। बेवहाय जेननाय देरहानायखौ बाथ्रा बुंनांगौ बायदि आं मने खालामाखै। जोङो बे क'क्राझार ओनसोलाव बा देबोरगाव समस्ति हिसाबै जोङो बिराद उथ'फथ' जरित दङ। बेवहाय जेननाय देरहानायनि जेबो प्रश्न गैया। गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा होनबाय थादों बेवहाय हिनजाव होबानो फेजेननो हागोन बा बेवहाय हिनजाव माहारिखौ गेलेहोनानै हाग्रामा महिलारि सारखौ फेजेनगोन होननाया बेहाय मिसा खोथा। बे ओनसोलनि रायजो राजाया गोसोआव थि दंखायो जेब्ला इलेक्सना फैयो बेवहाय हाग्रामा महिलारि सारखौ देरहानानै सिटनि गादियाव बसायफिनगोन बे 100% रोखा। आरो जेननाय देरहानायखौ लानानै बेवहाय सोरबा दान्थे बिदान्थे खालामदोंबा बियो मुर्खनिसो खामानि जागोन आरोखि। बेवहाय जों गोरायै बुंनो हायो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव बेवहाय बिजाथि महरै सायख'गोन आरो बिटिसिनि सिटनि गादियाव बेखौ फिन खेबसे फज'फिनगोन। देबोरगाव ब्लक अफिसाव नुजाफैनाय मिडिया बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। नंगौ जोङो दाख्लि सिगां बावैसो सिगां जोङो बिपिनिफ्राय इउपिपिएलआव थांदोंमोन। दा जोंनि थांनायनि उद्देश्यआ बेनोमोन दि इउपिपिएलआव माने जों पाब्लिकफोरनि थाखाय सुजुग सुबिदा माखासे खामानि मावनो थाखाय स्क'प मोनगोन खोमा साननानै जों थांदोंमोन। दा बेफोरबायदि जों खामानि मावनो थाखाय सुबिदा जों मोनाखै। फिन दा जों बेनि थाखायनो बिपिएफ दोलोआव फैफिननाय जयनिं जाफैफिननाय जाबाय आरोखि। जायखिजाया जों बर्तमान इयुथ हिसाबै 15 जन दिनै जयनिं जाफैबाय आरो फैनो गोनां माखासे दंबावो। लासैनो जों मावलांबाय थागोन। जायखिजाया बेखिनिसै। ইউপিপিএলত আছিলোঁ। আমি বিপিএফত ভাল পাই আমি বিপিএফ দলত সোমালোঁ আৰু বিপিএফ দলতে কাম কৰি যাওঁ। আপুনি ইউপিপিএলত কি হয় আমি গাঁৱতে একো বস্তু নাপালোঁ। তো এই ৰাস্তাত এতিয়া বেৰাবই নোৱাৰোঁ, এটা চাইকেলো তুলিব নোৱাৰোঁ। বেছি দিন হোৱা নাই। এই যে কিবা সাংসদ ইলেকশ্যন হৈছে তাৰ আগত। আজি 3 জন আহিছোঁ আৰু আহিব। পানীৰ কাৰণে কেইজনমান কামত গৈছে, সিহঁতে আহিবই নোৱাৰিলে। আমি আগৰ পৰাই বিপিএফক ভাল পাইছোঁ, কিন্তু বিপিএফৰ কাৰ্যকলাপ মানে আমি গোটেইখিনি মানে ভাল পাইছোঁ। কিন্তু ইউপিপিএলৰ কাৰ্যকলাপ আমাৰ পক্ষে মানে অসম্ভৱ। মানে আমি
বেশিরভাগ আমার রাস্তাঘাট একেবারে বেয়া হয়ে আছে আমি কইছি রাইজের কাম একো করা নাই আপনার কোনটো গাঁও মুজাবারি আপনার নাম আপনার নাম সুলতান আলী ফকির बे खामानि मावनानै फैनाय मानसिफोरखौ दिनैनि समाव माने इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जाय लिडारफोर दैदेनगिरिफोर बिसोर माने सिनाया माने माने बिसिनि थाखाय माने मोनसे मोजां प्लेटफर्म दिहुननानै होनायनि मोनसे परिबेस इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गैया बेनि थाखायनो माने आं एनालाइसिस खालामदों गोबां लोगो दङ लोगोफ्राबो सिगां जइन जादोंमोन ओमफ्राय दा सासे आंजों फैफादोंमोन जोङो गोबां सम माने जोंनि ओनसोलाव जे जोंनि ओनसोला बै हल्टुगाव प्राइमारिया गोलैयो जोंनि ओनसोल माने हल्टुगाव प्राइमारिनि आङो बे हल्टुगाव प्राइमारियाव माने जोङो माने इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ फाउन्डेसन खालामनाया गायसनजेननाय बुङोब्ला जोंनो आरो जोंनि अनगायै माने बेयाव खुनु मोनसे माबा गैयामोन गुबुन मानसिफोर गैयामोन आरो बेबायदि मोनसे थासारिनि गेजेरजों फैनानै जोङो माने दिनै माबा राजखान्थि बाहाबै इउपिपिएलनि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ साबजानाय मोनैनि थाखाय आं दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय